आफादफोरनिफ्राय बाहागो लाफैनाय जोंनि मेलेमजिबि दैदेनगिरि नोंथांमोनजों लोगोसे बयनिख्रुइबो आंगोनिख्रुइ आंगो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन गिबियाव आं इसोरखौ हामबाय होनो मानोना हरखाबै जों मोनथिस्लाबाजासे थांनाय 11 जानुवारियावहाय जोंखौ बर' हादोरसिम दैदेनना लाबोनायनि थाखाय आरो खोब गोख्रैनो थांनाय 16 जानुवारियावहाय सासपेनसन अफ अपारेशननि एग्रिमेन्टआव जोंखौ बाहागो लाहोनायाव इसोरा जोंखौ दैदेननायनि थाखाय आरो हामबाय होनबावदों दुलाराय बर' रायजो राजाखौ नोंथांमोननि हेफाजाब आरो आशीर्बादजों थांनाय 27 जानुवारियावहाय थामथि बर' एकर्डआव जोङो बाहागो लाफानो मोननायनि थाखाय गिबियाव थांनाय 27 जानुवारिनि जा थामथि बर' एकर्ड बे एकर्डआव बाहागो लाफानाय जोंनि गुबुन गुबुन जांख्रिथायारि आफादफोरखौबो जोङो रायखाङालासिनो थायोब्ला गोरोन्थि जागोन बिथांमोननिसिमबो आं मुं खारियालासिनो आफादनि जानानै जोंनि आफादनि हामलायथिखौ बावहरनाय थाबाय बयनिख्रुइ सोमोनांथावसिन बाथ्राया जादों थांनाय 34 बोसोर जोंनि एनडिपिनि सोमावसारनायावहाय जाय अनसुलि बर' बिमा बिफाफ्रा गावसोरनि आंगो फिसाफोरखौ बर' हादोर आरो बर' हारिखौ जौगाहोनायनि थाखाय दान होबाय मुंख्लं जाहोबाय बिथांमोननि आथिङाव जों खर' गंग्लायै खुलुमो जोंहा आफादनि दैदेनगिरि हिसाबै आफादनि कमरेडफोर हिसाबै माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला जाफ्लांलांबायब्ला मोनथिस्लाबाजासे जोंखौ निमाहा खालामदो नोंथांमोननि फिसा महरै खावलायबावदों नोंथांमोननिसिम दिनै दुंब्रुद बोथोरनि समावबो नोंथांमोना गावनि मेंनाय देहाखौ बावगारनानै जोंखौ बिमा बैसोनि 60 बैसोनि बिमा आरो बिफा माखासेया मोसा बरायनानै लाबोनायनि थाखाय सोमोनांथाव बर' रायजोआव आलारि मोनसे बर' रायजो सोरजिथायनि मुङाव नोंथांमोना जे एसेबां हांख्रा सिख्ला जानानै दंमोन थांनाय बोसोरफोराव जोङो गावखौनो बावगोमानानै दंमोन जोङो सानाखैमोन बेफोरबायदि आलारि बर' रायजोखौ मोनफिनगोन होननानै जेखियानो जायाथों जों नोंथांमोनखौ मालाबाबो खुलुमालासिनो थानो हाया आरो नोंथांमोननि साजेसनखौ जोङो मालाबाबो लायालासिनो थानो हाया नंखायनो जों नोंथांमोननिफ्राय जेब्लायबो आशीर्बाद आरो साजेसनखौ मोननो हास्थायबाय थागोन आरो मिजिं खालामबाय थागोन जेखियानो जायाथों बेखिनियाव जों एनडिएफबिनि जानानै मोनसे गुरै खावलायबाय दिनै थासारिया खोब गुलाय गुजाय थासारिनि गेजेराव जों बर' हारिया नुजाथिफैदों थांनाय 34 बोसोरल' नङा जोङो 1967 मायथाइनिफ्रायनो बर'फोरनि सोमावसारनाया राजखान्थियारि सोमावसारनाया जागायजेनदों बेनि सिगांखौ रायखाङोब्ला बिबार मुगानि सम थामहिनबा बेनि एसे उनाव 1929 मायथाइयाव साइमन कमिसना जेब्ला शिलंआव फैदोंमोन बे समावबो जोंनो बर'नि थामोनथानि मोनथायनि थाखाय जोङो बर' हारिया मोनसे राव बेखेवदोंमोन जेखियानो जायाथों बेफोर गासैनिबो समाव थांनाय समफोराव जों गोबां बेले बेजेजों हान्थिबोदों जों आफादनि जानानै नोंथांमोनखौ खावलायो जों दिनैसिमबो गुबुन गुबुन आफादफोरनि नोजोराव जालानि गोरलै गथ'फोर बायदि जोंनि आफादा मानोना एकर्ड जानो सासपेनसन अफ अपारेशननिफ्राय एकर्ड जाखालिसिम जोङो 11 सानल' सम मोनदों बे 11 साननि गेजेरावहाय जोङो बर' माहारिनि स्पेसियेलि एनडिपि एफेक्टेड एरियानि जा लुबैनाय गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनो थाखाय जों आखाइ होस्लाबनो हायाखिसै गोबां जानानै थांबाय जानाया जालांबाय जा जागोन जा थाइसे थाइनै थेफा फिथाइ थाइदों
बे फेफा फिथाइखौबो मोजाङै मावफुंनो हानायनि जोंनि गेजेराव गाहामै गाहाम रानलायनानै जानो हानायनि बेबस्थाखौ जों रायजो राजाफ्रानो खालामनांगोन। आं राजखान्थिहायै बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै, दायित्वआ जों साफ्रोमनिबो दङ। मानोना जों सांग्रां जायाब्ला, राजखान्थिनि खैसाराव गोग्लैयोब्ला बर' हारिनि उना खोमसि, बेखौ जों साफ्रोमबो सानना लानायनि दिनै सम फैदों। नंखायनो जोंनि अनजालु अनजालि आइ आफा आरो बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, जों सांग्रां जानायनि सम फैदों। थांनाय 34 बोसोर NDPनि मुभमेन्टआव जा जानानै थांबाय जों बेफोर गासिखौबो बावगारलांदिनि। जों गासैबो साफ्रोमबो मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोराबो खौसे जानानै जोंनि बिटिआरखौ जौगाहोनायनि थाखाय जोङो जानजिखाफ्रा दिनै खौसेथिनि अनगा जोंहा जेबो राहा गैया। खौसेथि गैयाबा बेखौ मिथिखा, जों दा एकर्डआवहाय 1500 कौटि थाखा बोसोरथामनि थाखाय मोनदों। गुबुन बोसोरफोरनि बाथ्राखौ जों बुंबावाखै, बोसोरथामनि थाखाय मोनदों। बे बोसोरथामाव मोननाय 1500 कौटि थाखाया जों खौसेथि गैयाबा सोरनिबा सिफियाव हाबहैनो हागौ। आंनि सिफियावबो हाबनो हागौ, सोरनिबा सिफियावबो हाबनो हागौ। नंखायनो सांग्रां जा। जों जेन कारापसन खालामनो हाया। जोंनि दैदेनगिरिफोरा दे गाव गावनि न'खरखौल' नाया, मुंख्लंनि थैनि बेसेनखौ होनो बावगारा। बेनि थाखाय रायजो राजायानो सांग्रां जानांगोन आरो एरखांबाय थानांगोन। नङाब्ला 7000 जोंनि बर'नि थांनाय 34 बोसोरावहाय मुंख्लं जानाय मुंख्लंफोरनि थै आरो सावा जों बे दैदेनगिरिफोरनि गोरबोआवल' नांनाय नङा, एबा बिसिनि जोलै फिरियावल' नांनाय नङा, जों साफ्रोमबो बर'नावनो नांगोन। नंखायनो जोंनि दैदेनगिरिफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय, जोंनि दैदेनगिरिफोरखौ गाहाम लामाजों दिन्थिलांनो थाखाय नोंथांमोननि हेफाजाब नांगोन। आरो बे हेफाजाबनि अनगा जों मावफुंनो हागोनखौ मालाबाबो नुहुरनो मोनाखै। मानोना दिनैबो जोङो सोरबा नारजिखौ नाफामजों जाग्रा, नारजिखौ थावजों जाग्रा, नारजिखौ अमा बेदरजों जाग्रा, बेफोरबायदि आलदा आलदा गोसोनि मानसि दङ। जेखि गोसोनि मानसियानो जायाथों मानो, जों बर' बिमानि फिसा, जै बर' हारिनि जै होनानै जों जुदि आवगायलांनो नांगौबा खुगायावल' नङालासिनो जों गोरबोजों मावनायनि मोनसे सम। बे प्रेक्टिकेलनि टाइम। दिनैनि बे 21st सेन्चुरिया मोनसे हारिया मोनसे हारिखौ गादबनानै फोजोबस्रांनायनि मोनसे सम। बे समाव जों सांग्राङै गावखौ फोथांना लाखिनोब्ला, गावनि हारिखौ सिनायथि लाखिनोब्ला जों खौसेथिनि अनगा जेबो राहा लामा गैया। गुबैयै नोंथांमोना साननो हागौ, दिनै उदां बर' हादोर सोरजिनायखौ नागारनानै, गाहायाव फैनानै रायजोखौबो नागारनानै मोनसे रिजनाव फैबाय, बेखौनो लानो गोनां जाबाय होननानै हास्थायनाया जोंहाबो दङमोन। जोंबो मंगल ग्रहआव हा बायनो गोसोमोन, बर'नि दखरसे हा, जाय हायावहाय जोंनि बर' फिसाफ्रा अराय सम जुगामियै रायजो जानानै बर'नि फिरफिलाखौ बिरहोबाय थानायनि मिजिं दङमोन। नाथाय समनि खावलायनाय, समनि नासयनाय, जाय नासयनायखौ जोङो दिनै हमदांनानै, खावलायनायखौ जोङो हमदांनानै बर' रायजो राजानि गेजेरावहाय खौसेथियै बर'नि राजखान्थि, बर'नि रांखान्थि, समाजखान्थि, धोरोमखान्थि गासैबो बेबस्थाफोरखौ जौगाहोनायनि मिजिंजों जोङो दिनै दावहा दोनथ'नानै एकर्ड बानायबाय। आरो बे एकर्डआनो जादों बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन। जाय रिजनावहाय स्पेसियेलि माखासे दफाफोर दङ। बे दफाफोरखौ मावफुंहोनो थाखाय जोंनो माखासे प्रेक्टिकेलाव खोब गावखौ बावसोमग्रा दैदेनगिरिफोरनि गोनांथि जानानै फैदों। ओंखायनो जों आफादनि जानानै खावलायदों, खौसेथिखौ जेब्लायबो नोंथांमोना हमथा। रायजो राजाया खौसेथि जाबासो लिडारफ्रा खौसे जागोन। रायजो राजाया खौसेथि गैयाबा खुगा गुवार दैदेनगिरिफ्रा जेब्लायबो गावनि उदैखौ सुफुंनो नाजाबाय थागोन। ओंखायनो सिलेक्सना नोंथांमोननि सायाव। बिबेकजों जोङो खामानि मावनांगोन, आबेगजों नङा। आबेगजों मावोब्ला जोबस्रांलांगोन, बिबेकजों मावोब्ला जों गावखौ फोथांना लाखिनो हागोन। जोबनायाव स्पेसियेलि आं बिमा माहारिखौ खुलुमनायजों खावलायो, नोंथांमोना नोंथांमोननि गोरबोजों, नोंथांमोननि अननायजों जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरखौ
दाव खालामबोनानै दिनैनि बे अबस्थाखौ लाबोदों। बेफोरबायदिनो जोंनि आइमोना जोंनि बिब' बिनानावमोना जोंनि बर' रायजोखौ जौगाहोनायनि थाखाय जेब्लायबो इनिसियेटिभ लानांगोन आरो नाजानांगोन। जोबनायाव साफ्रोमबो बर' बिमाखौ आं आफादनि जानानै खुलुमनाय बावहरबावबाय आरो स्पेसियेलि दिनै जाय मोसाखावरि थामहिनबा ख्रिस्टि हानजाया जोंखौ बरायना लाबोदोंमोन बिथांमोननि अननायखौ जों माब्लाबाबो बावगारनो हाया। गावसोरनि आथिं गोलोमजासे थिफु जालायजासे एफाग्राब गोजाननिफ्राय जोंखौ दाव खालामना लाबोनायखौ जों मालाबाबो बावगारनो हाया। जोङो गुरै आरज खालामदों नोंथांमोना जेखि धोरोमनि मानसियानो जायाथों जोंनि आइमोना जोंनि आफामोना जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय आरज खालाम जेन जोङो खौसेथियै जोङो बर' हारिखौ जौगाहोलांनो हायो। मानोना जोंनि आफादा दा गासैबो बर' आफादखौ खौसे जानायनि थाखाय मोनसे राहा लामा खालामगासिनो दङ। इसोरा अनोब्ला नोंथांमोना आशीर्बाद होयोब्ला नोंथांमोना इसोरनिसिम जोंखौ गथायोब्ला निश्चय बावैसोनो जोङो खौसेथिनि दौलेंखौ जों साफ्रोमबो नुगोन आरो बिटिआरखौ दुलाराय आसामल' नङा भारतनि गेजेराव बयनिख्रुइ जौगानायसिन रिजन होननानै जोङो सिनायथि होनो हागोन। बेखिनिखौनो बुंनानै आं